Covidनि भेक्सिन कर'ना नांजोबदों जोंहा कर'ना भेक्सिन लानानै ओरै खनसे दङ सानै फंबाय सानै दङ ओमफ्राय जों सानै बिदा फंबाय जोंना सानैनिबो फंबाय सानै उनाव दङ ओमफ्राय बिदाफ्रा आवगायाव नङा होमबा बिदाफ्रा आवगायाव थानांगौ थारमाने मानसियाबो बिदिया सिगाङाव गसंखायो नालाय ओंखायनो फोरोंनो हायो होनलायदो आरोना बिदियाव मारै जायो गन्थं एलावहैगोन गन्थं एलावनाया मानि मोनो नायनोसै दे ट्राफिकार मारै गंसे एवरनाय डाक्टारखौ गंसे एवरो नै गंसे हाबसोना बांद्राय दङ थ' बेखौ साफा खालायनोसै जाबा मानो जोंसै ओमफ्राय गाजोल सुदि आरो मोदोमाव मारै जायो र' मारै मोनो नायनोसै एसे नटफ्रा ढिला जादों ओंखायनो एसे टाइट बारायनो थ' नायलांबाय थादो गन्थंखौ मारै एब्रयो सोरनिखौ सोर मारै जायो नायनोसै रिएक्सनफोरखौ नङा होमबा दा जोङो हेल्थि मोनफैबाय जोंना भेक्सिन सेन्टारा माबायावसो कासामारियावसो जादों बे मानसि लानांगौ नायनि मा लानो मानसि जाग्रा लानांगौ नै माबा मोनसे जाग्रा लायनो बहा थांनो सेंग्राफोर मास्क गैया पुलिसजों होबथाजागोन माबा मोनसे सोखुमाबाय फैसाफोर होदों होनबाथाय मानिफ्राय देखायलाया बारा गैया नै साजिसो तो कुलिया बारो बारिनि जाहोना गामिनि हाथर लाना खुबैख्लायगोन आरो गान खननाय फार्स्टनि आबाव फैनायाव मारैमोनलाय आदाया आलानिया बाजै आलासि लानिया अ सना नोंफाखिथ' रेकर्डखौनो जायाखै आरोलै गयदा जि बखिबोगासिनो दङ माबाया दा ससपेन नुनो नागिरा ना ओंखायनो नायसनाखै मारै अबेयाव थांनानै मारै लाहैनांगौ बेखौसो मोनफैनाया नैबेनो जोंना दा भेक्सिन सेन्टारा ओइ नोंसोरबो फैदों नामा हा नोंसोरबो फैदों जायानो मानो हा जेरो जोंना कासुमारिनि हस्पिटाला ओमफ्राय मा दिनै होआ मानो मा जाबावगोन बोरै मारै जाखो माथो जागोन जाया बायदि जाबाय बोरै जाखो गथनाया माबा दिनै नायनि बेयाव मोनसे सेन्टाराव थांनि बेयाव जागोन जाया नायनोसै बेथ' जायासै र' एबारनिखै जागोन जानाय र' माबायाव हस्पिटालाव बहुत मानसि माने क्वारेन्टाइन सोना दोननाय दङ ओंखायनो माने बेयाव लायाखै होनदां गोसोफ्रासो बोरैबा नांबाय औ जोंना सारमोना फैगोन होनदोंमोन ना बिसोर दंफैयो नामा जानो फन मानो गारनांगोन न' हाय लोगोफोर मारै दङ खौरांफोरा बिराद गोबाव जाबायलै गोजान बेरायनो लुगैबाय मा खालामबावो थाङासै नै बासुर बोथोराव रेकर्ड थांनो जायाखै हा रेकर्ड थांनो जायाखै जादोंना जादों न' नाव दहायनि बायदि सेस जागोन ना मानो होनबा दहायो रेकर्ड खालामगासिनो बखिगासिनो दं आरोना ओमफ्राय दा जोङो सेन्टार मोनसेयाव थांगासिनो ज' बिराद मा होनबावनो आरो गोसोफ्रा एकदम सुखुवा ओमफ्राय बिराद बेरायनो लुगैबाय माने
ओमफ्राय स' दिनै एसे बेरायग्लांनो मोन्दों Today is so sad. होमबाबो गोसो गोजोननाय नांजोबाखै आरो होमबाबो एसे गोजोननाय नांदों आरो होमबाबो ना नायनि मारै जायो भेक्सिनखौ लानो मोनगोन ना मोना थांदों जोङो थांनायाथ' भेक्सिन लानो मोनाबा जों सरकाराव ब्लड ना सरकाराव एसे खामानि दं बेयाव थांनि मानो होनबा सेकेन्ड इयार ना सेकेन्ड इयारनि एग्जामा माबा जादों बेखौ एसे डकुमेन्टफोर नागिरदों माने बेयाव एसे थांनाय नायनोसै दा आंबो बुखानो नामा? जायो होनबालाय रियो फैनोसै आंबो। मा होनबावना लाजियोसोलै बुंनो बेफोरखौ बेयाव मानसिफोर फैदों एसे मोना गैया बोरै मोनफैबाय बेयाव मेट्रिक परिखासो होनायमोन जोङो जानाय नंला होनबालाय दिनै सारनाव फन मोनना सोंनांगौमोन गयदा गयदा भेक्सिन लानो मोनासै बाल गयदा माबा मिटिं जानो ना मादोंनो थ' दिनै भेक्सिना केन्सेल जाबाय गाबोन समफोर जागोन होनदों आरो ना ओमफ्राय दा जोंथ' भेक्सिन लानो मोनासै होआ नायनोसै कलेजाव थांनि जोङो ना सुरफुटाराव ओरैनोथ' बिदिनो बारा खारन गैया आपलोडबो होगोन थ' नायलांबाय थादो जोङो सुरफुटार गय जों स्टुडेन्टसो जोंखौ ना हाबनो हागोन? होयो ओमफ्राय एसे सानसेल' सानसे दिनै थांनो मोन्दों थ' थांनोसै लं टाइम नायबाय था कासबारनि बारनां फैयोमोन ओरै जोंनि सेन्टाराव मा होनो बे सेन्टारा मा स्कुल होनसै कासबारि हाइ स्कुलाव फैदोंमोन जोङो बेयाव भेक्सिन लानो फैदोंमोन भेक्सिनाथ' जायासै स' नायलांबाय था जोङो आवगायलांफैबाय दा न'थिंजाय न'आव हाबनानै दा जोङो सुरफुटार going to Surputar going. having to college having. कलेज नायनोसै जोङो कलेजआव बिराद गोबाव जाबाय बोसोरनै जाबाय कलेज नुयिया नायनोसै माबोरै दं लोगोफोर खोनादोंना खोनायाखै बान्दावलायना फाग्ला मोजां दंना नोंथांमोना थ' जोङो दा न'सिमाव थांगासिनो दङ खोनागोना खोनायाखै बाला सेव नांगासिनो दङ होमबाबो बुंगासिनो आरो आङो दा जोङो न'थिं आवगायलांगासिनो दं बिनि उनाव जोङो दा थांगोन सुरफुटार कलेज आइदै खिनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थादो नै जारौ सिख्ला लोगो मोनदों लामायाव देखायगोन हेलौ सिख्लाखौ देखायबायला नायलांबाय था नै आरो सिख्ला देखायबावगोन आङो नायलांबाय था रायजोबो मेरला नुगोन सिख्ला हाब दै दं बुजिदोंना सिख्लाखौ नायबा गोजोननाय मोनदों मेगननि आदार मेगननि आदारा मा सेंग्राफोरनिया सिख्लाफोर नायनाय आरो सिख्लाफोरा मा मिथिगौना? सेंग्राफोर नायनाय थ' नायलांबाय ना नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बुंदों ओमफ्राय दा जोङो आं मास्क सुना गारनो लुबैयोब्रा आंबो गारनो लुबैयो मानो होनबा मास्क हमफेरा आङो गरम लांदों मास्क हमाबो होनबाबो फंबाय उफाय गैया नङाबा सोरबा माबा माबि सानलाबायोना बे फाग्ला गथ'आ गारि सायाव दङ मास्क लायाखै होननानैसो गसाइख'आ ओंखायनो एसे लानांगौबो जायो मास्कखौ मानो होनबा कभिड टाइम जादोंना दा ओंखायनो जिउफोरा माबोरै नायदो जेबो नङालै गय बारि गैया दंफांफोरा न' बारि गैया ओमफ्राय मोनसे खोथा आं खोन्थानोसै जों सानैनि भितराव मोनसे कमन माबा मा होनगोन डिफारेन्स दङ बेना जाहैबाय नै ओमफ्राय आंना नै आंना जौबा एसेसो मोनफैगोन आरोना ओमफ्राय बेना जाबाय
ब्लग दे गोजां बोथोराव नोङो दानस्रां अके जागोन दे आङो नायनोसै बेसेबांखौ हायो आं नोंथांमोनबो आंनि खानाय सिननाय टाइमाव मोनसे ब्लग भिडिअ बानायनानै देखायगोन स' नायबाय दा आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला लाइक शेयार कमेन्ट बेफोरथ' कमनखा बुंनाया नङा होमबा होमबाबो गोसो होनानै गोसो गैथाराब्लाबो मेगन मेसिमनानै थांबा था होननानै आरोना सेरना हो आरोना सेरना हो माने सेरना होआबाबो जेनेबा साबसक्राइब खालायथाराबाबो खमैबो शेयार खालायना होबाबो जागोन नोंथांमोना नामा थ' एसे गोजोननाय थागोन शेयार खालायना होबा आरो साबसक्राइबखौबो थुनानै होदो बेफोरबायदिनो एसे नोंथांमोननो आंनि ब्लग भिडिअ एसे मोजां नाङोब्ला आरोना अमा सावनाय जाहोगोन दे अमा सावनाय देखायगोन जोङो र' कभिड माबा जानानै लकडाउन मानिया बुलेट लानानै र' बारा गोबाव गैला बुलेट लाना देखायगोन र' बुलेट लाबाथाय नोंथांमोन गोदान लं जार्नि देखायगोन खमैबो गुवाहाटि ओरै क'क्राझार ओरै आरो माबा नाय बसार मोनाबो भेक्सिन लानो थांदोंमोन बैयाव थाबोना नुहुरगोन ना नुहुराथाय सारमोनाबो भेक्सिन लानो थांदोंमोन स' सारमोनाबो जोंखौ लोगो मोननानै रायज्लायबाय जों एसे ओमफ्राय भेक्सिन लानो थांदोंमोन नालाय जोंनानो जायासैबा बिसोरबो गिदिंफिनबाय उपाय गैला बिसोरबो जोंनि सारमोना माने जोंनि सारखौबाथ' सिनायनाय नंला स' जों खोन्थानोसै जोंनि सार डिरेक्टर सपन नार्जारि आरो जोंनि माबाखौ नायोबा नोंथांमोना जोंनि माखासे भिडिअ दङ एसएन प्रडाक्सनाव गोबां जोंनि बिदिनो माखासे फिल्म दङ माखासे एलबामफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन स' नायोब्ला नोंथांमोना जोंनि एलबाम बा जोंनि भिडिअ बिदिनो माखासे गोबां दङ जोङो खमैबो क्लास 6-7 निफ्रायनो जोङो बेफोर खामानिखौ मावबोदों आरोना जोङो एसे कालचार लाइननिनो मानसि उन्दै बैसोनिफ्रायनो दासिमबो दं उन्दै बैसोनिफ्रायनो जों दासिमबो मावबोगासिनो नोंथांमोना जोंनि माखासे खामानिफ्रा जादोंना जायाखै बेखौ एसे नायनानै बिजिरदो आरो स' जादोंबा एसे कमेन्टफोर हरदो ओमफ्राय स' बे चेनेलनि नामा जाबाय इउटुबाव एसएन प्रडाक्सन आरो नै आवगोल गिबि फार्स्टआव एसएन प्रडाक्सनाव सार्च खालामबा फैयाब्ला सनेट भिडिअ लिरनानै फैगोन मानो होनब्ला जोंना फार्स्टआव जोंनि चेनेलनि नामा आरोना माबामोन सनेट भिडिअमोन आवगोल ओमफ्राय दा बे सनेट भिडिअनिफ्राय मैया दाख्लैसो माखासे प्रब्लेमनि थाखाय मैया दाख्लैसो एसे चेन्ज खालायना होनाय जादों आरोना ओमफ्राय बे सनेट भिडिअनिफ्राय जोङो माबायाव एसएन प्रडाक्सनाव ट्रेन्सफार खालामबाय आरो नोंथांमोना नायदो एसे माबोरै नुयो जोंहा नै मिथुन एक्टर ओमफ्राय आंबोथ' मिथिखायो आंनि नामा मा बिनि नामा मिथुन नङा अबयस्से बिनि मोजां नामा जाहैबाय मनेस्वर गयारि एक्चुअलि नै आंना मिथुन दोननाया मा जादों आंनि आब'आ दोनदों मनेस्वर आबैया दोनबाय मिथुन आदसा उन्दैयाव आरोना उन्दैयाव ना दा थारमाने आंनिखौ आबैया बांसिन मिथुन बायदि मोनलाय आबौआ बारा बिदि मनेस्वर होनना बुङा ओंखायनो थारमाने बेखौ अनलि रेजिस्टारावल' दोनबाय बेखौ मनेस्वर होननानै जेनेबा आंनि गुटे सार्टिफिकेटआवनो मनेस्वर दंजोबो ओमफ्राय दा आंनि गामियाव मनेस्वर बारा रावबो सिनाया रावबो सिनाया गय दा आंनो सिनायामोन ओमफ्राय नै मिथुन होनबासो आं नामखौ सिनायगोन आरो ना मानो होनबा बियो मिथुन होनबा बे लकेल माने सबबो सिनायजोबो आरो लकेल एरिया मोजां माबायावबो सार्टिफिकेटफोरखौ नायबाथाय मिथुनखौ होननानै साननाय नङा ओमफ्राय मिथुनखौ होननानै मा सार्टिफिकेट नागिरबाथाय मोननाय नङा मोननैबो एम आरोना मिथुन होननानैसो बयबो मिथिजोबो ओमफ्राय स' नोंथांमोना जोंनि माखासे भिडिअफोरखौ नायबाथ' नुगोन एसएन प्रडाक्सनाव नायथार नोंथांमोना मारै जादों खमैबो जोङो खै बोसोर जाखो दिनै जाबायलै आङो दायो क्लास फार्स्ट सेम सेकेन्ड सेम मोनबायमोन दां खमैबो क्लास 6निफ्राय जोङो बेफोर खामानिखौ मावबोदों एक्टिं लाइनाव आरो कालचार
कालचार लाइनाव जों आगान होजेननाया क्लास 6, 7 निफ्रायनो होदों बिथाङा क्लास 6 निफ्राय होदों ओमफ्राय आङो क्लास 7 निफ्राय होदों आरोना स' जोङो खामानिखौ मावबोगासिनो दं आरो नै बुंनो थाङोबा जोंना फार्स्ट स्टार्टिंआ जादों थारमाने माबायाव जोङो फार्स्ट जुदि स्टार्टिं बानायदों ना होमबा बियो जोङो क्लास 6, 7 नङामोन फार्स्ट जोङो 5आव ओमफ्राय नोङो 4आव दंमोन खोमा होमबा थारमाने जोङो बाटारनाट मोनसे बानायगोन दालाय थारमाने फार्स्ट स्टार्टिं आरोना बेनिफ्राय जार्नि जागोन आरो जारनि जादों बेनिफ्राय जोङो थारमाने एकदमबारे गोसोफ्रा एकदमबारे कालचार लानानै थाबाय आरो थाबाय फार्स्टआव सानोमोन जों जेनेबा बोरै एक्टिं बानायो बेखौ सानबाय थाखायोमोन नालाय ओंखायनो थारमाने जोंना गोसोआ बेनो दंखायो ओमफ्राय जोंनि माबा टाउना फिसा सौगा बेयो जाबाय तिलिसाल एरिया जोंनि न'आ बेयावनो खाथियावनो दङ दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननि न'खौ जोंनि न'खौ नैबे जाबाय आबसु अफिस नैबे जाबाय आबसु अफिस ओमफ्राय नैबे जोंना लामाया न'आव थांनाय स' बियो न'आव थांना फैयोनो आंबो न'आव थांना फैनि एसे डकुमेन्टफोरखौ लाना फैनि हाफ पेन्ट गानना फैदोलै हाफ पेन्टखौ लंपेन्ट गाननाय नोगोन दे गानना फै होमबा औ दे थाबनो ओंखारबो दे माबा जाबाय नङाय भेक्सिनबो लायनो थांदोंमोन भेक्सिन लानायाबो जायासै ओमफ्राय सुक्ता थांनो होनदोंमोन दा सुक्ता थांनो होननायाबो जायासै मानो होनबा गाबोननिफ्राय लकडाउननो ओमफ्राय दिनैनिफ्रायनो फुरा माने पुलिसफ्रा फुल चेकिं खालामगासिनो माने ओंखायनो जोङो एसे पुलिसखौ गिनानै थाङासै होनबा जोंनाव ड्राइभिं लाइसेन्सबो गैया आरो गारियाबो मालायनि ओंखायनो जोङो दा पुलिसाव थांनाय जायासै स' खामानियानो जायासै आरो दिनै मा खामानि मावनो नागिरदोंमोन बेफोर खामानियानो जेबो जायासै ओंखायनो स' दिनैनि भिडिअखौ एसेनोसै दोननोसै स' बाय लोगोफोर